हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'ज इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा दिनैहाय स्कलारशिपनि सायाव बिग आपडेट लाबोदों बेनो जाबाय NSP एबा नेशनेल स्कलारशिप पर्टेलनि सायाव जायफ्रा गोदानै पास जादोंमोन नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेयाव मा स्किम दङ जों A to Z नायगोन बेनिफ्राय बेसिकखौ जों नायग्रोगोन आरो लासै लासैनो नेक्स्ट बाय नेक्स्ट भिडिअ फैबाय थागोन बेनो जाबाय स्कलारशिपनि सायाव। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जेब्लायबो साख्रिनि आपडेट स्कलारशिप बेनिफ्राय गुबुन गुबुन स्किमनि सायाव आपडेट मोननो हागोन। दा जोङो गुगोलाव फैनाय लोगो लोगो NSP लिरोबा बेबायदि मोनगोन लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव नोंथांमोना डाइरेक्ट बे पेजाव फैनो हागोन आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जों फार्स्टआव मिथिनांगोन जे जोंनि स्कलारशिपआ मा दङ मा रोखोमनि दङ बेनो जाबाय एकाडेमिक इयार 2024 बेनिफ्राय 25 दा जोङो मोनसे अपसन दङ गोजौनि अपसनाव जों क्लिक खालामबा बेफोरबायदि मोनगोन नाथाय मोनसे बाथ्रा जों फार्स्टआव जों रेजिस्टार खालामनांगोन आरो बै रेजिस्टार खालामनो जों आधार कार्ड नाम्बार थाथारनांगोन होमबासो नोंथांमोना नैबे NSP पर्टेलाव एप्लाइ खालामनो हागोन। स' दानिया जोङो स्कलारशिपखौ नायनोसै मा दङ दा बेखायनो जों नैबे मोनथाम सिना बेयाव क्लिक खालामनांगौ आरो बेयाव खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना सेन्ट्रेल स्किम स्टेटनि स्किम जों नायनो हागोन। दा नै जों बेयाव फार्स्टआव मोनदों OTR एबा जों वान टाइम रेजिस्टार खालामनांगोन माने जोङो स्किमखौ एप्लाइ खालामनोबा जोङो ID थानांगोन। स' बेनिफ्राय एप्लाइ फर स्कलारशिप ओंखारदों जों बेयाव क्लिक खालामबा जे जोङो डाइरेक्ट स्कलारशिपआव जों एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना खालामनाय लोगो लोगो मोननो गोनां माखासे स्कलारशिपखौ नोंथांमोना मोनलांबाय थागोन समजों लोगोसे। दा जों बेयाव क्लिक खालामबा बेबायदि मोनगोन नै दा बेयाव जों फार्स्टआव मोनबाय लगइन जायहा ID दङ लगइन खालामनानै एप्लाइ खालामनो हागोन। दा जोङो ID गैथ'वा बेनिखायनो जों मा खालामनांगोन जों अपसन दङ बेनो जाबाय रेजिस्टार। दा जोङो रेजिस्टार खालामनांगोन होमबासो जों ID मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेयाव OTR एबा वान टाइम रेजिस्टार जों खालामनांगोन बेनिफ्राय माखासे कुइरिस नायनोबो हागोन। दा जोङो ID गैथ'वा दा जों बेखायनो जोङो लगइन खालामथ'वा लासै लासै भिडिअ फैगोन बेनि सायाव जायनाखि गोदान स्टुडेन्ट्स नोंथांमोना A to Z नाय दा जोङो स्किमखौ नायग्रोगोन बुजिगोन जे जोंहा मा स्किम दङ। स' बेखायनो जोङो स्किम अन NSP फैदों दा जों बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना स्किमा मा दं गासैखौबो जोङो मिन्थिनो हागोन। बेनिफ्राय जेब्ला जोङो एप्लाइ खालामगोन दा जोङो ट्रेक खालामनानै नायनो हागोन जे पेमेन्टआ माब्ला हाबगोन आरो हाबदोंना हाबाखै जों गासैबो डिटेल्सखौ नायनो हायो। दा जोङो फार्स्टआव स्किमखौ नायनोसै दा बे स्किमाव क्लिक खालामबाय स' बेयाव खालामनाय लोगो लोगो पेजआ लडिं जागोन दा नेटआ स्पिड बा थाब जागोन जुदि स्ल'बाथाय लासै जागोन। स' बेयाव जोङो स्किमखौ मिन्थिग्रोनांगोन जे देग्लाय मा स्किम फैदों एबा फैगोन आरो लास्ट डेट माब्ला। दा जों बेयाव नायनोसै जाय नोंथांमोना चेनेलाव फैनानै मोजां मोनदों लाइक खालामनो हागोन कमेन्ट्सबो खालामनो हागोन आरो साबस्क्राइबबो नोंथांमोना खालामनो हागोन। दा स्किमा फैबाय नै अपसन दङ नोंथांमोना सार्च खालामनानै नायनो हागोन सेन्ट्रेल सेक्टर स्किम दङ बेनिफ्राय स्टेटनि दङ। दा जोङो मोनथाम अपसन मोनदों सेन्ट्रेल बेनिफ्राय सेन्ट्रेलि स्पन्सार बेनिफ्राय स्टेट। दा जोङो फार्स्टआव सेन्ट्रेलखौ नायगोन दा सेन्ट्रेलनि आन्दाराव देग्लाय मा स्कलारशिप दङ बेखौ जों मिन्थिनांगोन। दा जायफ्रा स्टुडेन्ट्सआ गोदान फार्स्ट आउट जादों बारा मिन्थिया दा बेखायनो नायग्रोजोब स्कलारशिपआ मोनथाम रोखोमनि दङ। दा जोङो बेयाव फार्स्टआव जोङो नायनोसै स्टेटनिखौ नायबाय अके देन स्टेटआव जोंहा मा फैदों जों बेयाव सेलेक्ट खालामबाय स्टेटखौहाय बेनिफ्राय जों सार्चआव थुबाय। दा जोङो स्टेटखौ सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय जोंहा बेयाव आसामखौ नायनांगोन नाथाय बेयाव आसामखौ नोंथांमोना मोनथ'नाय नङा मानोना आसामनि स्कलारशिपआ बेयाव गैथ'वा नोंथांमोना मोननाय नङा। जुदि मोनाबा जों नायनांगोन सेन्ट्रेल स्कलारशिपआव दा जोङो नर्थ इस्टआव फैनानै जों नायनांगोन। स' बेखायनो जोङो सेलेक्ट खालामसै गोदानखौ बेनो जाबाय सेन्ट्रेलखौ। दा जोङो सेन्ट्रेलाव फैबाय बेनिफ्राय जों सेन्ट्रेलाव फैनाय लोगो लोगो दानिया जों फार्स्टआव नायगोन ट्राइबेलनि थाखाय मानोना ट्राइबेलनि थाखायबो एक्सट्रा स्कलारशिप फैयो जों बेयाव एप्लाइ खालामनो हायो। स' बेखायनो मिनिस्ट्रि अफ ट्राइबेल एफेयार्सआव जों क्लिक खालामनांगौ आरो बेयाव खालामनाय लोगो लोगो मा स्कलारशिप सफैदों ट्राइबेल केन्डिडेट्सफोरनि थाखाय बा फरायसाफोरनि थाखाय जों बेयाव मोननो हागोन। दा नै बेयाव फैबाय नोंथांमोना नेशनेल फेल'शिप एन्ड स्कलारशिप फर हायार इडुकेसन थ' बेयाव ST नि थाखाय दङ जायनाखि टप क्लास माने बिथांमोना जायनाखि पार्सेन्टआ जुदि मोजां मोनदों अब्लाथाय सोलिगासिनो स्किमा आरो बिनि लास्ट डेटआ 31 अक्ट'बरसिम थागोन एन्ड बेनिफ्राय माखासे भेरिफिकेसना जागोन बेनो जाबाय कलेज लेभेलाव 15 नभेम्बरनिफ्राय जागोन माने बिसिम जाहैगोन आरो। स' बेखौ बेयाव बुंदों देन बेनिफ्राय जों बिदिनो बेलेग स्कलारशिप जों बेयाव नायनो हायो। स' दानिया जों नर्थ इस्टखौ नायनोसै नर्थ इस्ट काउन्सिलाव जों फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो माने गुबुन स्कलारशिपखौ जों नायग्रोगोन नाथाय बेनिफ्राय क्राइटेरिया मा नांगौ मा नाङा जों गासैबो डिटेल्सखौ लारि नायगोन। दा जों बेयाव फाइनान्सियेल सापर्ट मोनदों बेनो जाबाय नर्थ इस्टनि स्कलारशिपनि थाखाय। स' बिनि लास्ट डेटआबो 31 अक्ट'बरसिम दङ एप्लाइ एबा रेजिस्टार जागासिनो दङ एबा जागोन लासैनो जालांबाय थागोन। स' बेनिफ्राय बेयाव क्राइटेरिया बेसेबां नांगौ जों नेक्स्टआव नायबावगोन। स' बेनिफ्राय जों दानिया सेन्ट्रेल स्पन्सार स्किमाव जों नायनोसै। स' बेहाय मेनलि जों एप्लाइ खालामो बेखायनो जों बेयाव सेलेक्ट खालामबाय आरो बेयाव सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो जों ईशान उदयनि स्कलारशिपआव जोङो थांनो हागोन। स' दानिया जों फैबाय ईशान उदय स्कलारशिपआव बे जाबाय UGC निफ्राय होनाय नोंथांमोना मोनदों पोस्ट ग्रेजुवेटबो दङ बेनिफ्राय गुबुन रोखोमनिबो दङ। दा जों फार्स्टआव नायोबा गासैबो सेम डेट नाथाय जों ईशान उदय स्कलारशिपखौ जों नायग्रोगोन बेयाव PDF फाइलखौ डाउनलड खालामसै। स' बेखौ नायनोबा नोंथांमोना PDF फाइलखौहाय मोनगोन लिंकआ दङ डिसक्रिपसनाव देन जों नायनोसै बेयाव क्राइटेरिया मा नांगौ।
दा बे जाबाय जोंहा PDF फाइल इसानुदुनि माखासे गाइडलाइन्स दङ जों बेखौ नायग्रोनांगोन दा बेनो जाबाय बे स्किमनि आन्डाराव नोंथांमोना मोनदों 10,000 स्टुडेन्ट्सखौहाय बेयाव सेलेक्ट खालामगोन अके स' बेनिफ्राय 8,000 पर मान्थ 10 मान्थसिम सोगोन होनना बुंदों जायनोखि मेरिट बेसिसाव मोननो हागोन स' बेखौ बिथांमोना बेयाव माने मेनसन खालामदों आर्ट्सआ हिउमेनिटिसआ ससियेल साइन्सआ नोंथांमोना बेयाव मोननो हागोन स' नोंथांमोना ओरैबायदि कन्डिसनाव जे बेयाव मेरिट बेसिसावसो मोनगोन स' बेखायनो बिनि सायाव नेक्स्टआव A to Z डिटेल्सखौ लाबावगोन दा जों सरासनस्रा नायग्रोबाय जे जों बुजिनांगोन जे मा स्किम दङ स' दानिया बे इसानुदय स्कलारशिप एप्लाइ खालामबा नोंथांमोना जायनोखि रिसेन्टलि HS पास खालामबाय जायखिजाया स्ट्रिम नोंथांमोना बेनिफ्राय मोननो हागोन माने HS पास जाथारनांगौ एबा डिग्रियाव एडमिसन लाबाय स' बेखायनो एडमिसन रिसिप्टखौ नोंथांमोना नांगोन दासान्दि एप्लाइ लासिनजागोन मानोना एडमिसन जागासिनो दं नालाय बेखायनो एडमिसन गासैबो जोबजोबबासो नोंथांमोना गुबुन स्कलारशिपआव एप्लाइ खालामनो मोनगोन आसामनि जा सेन्ट्रेल जा नोंथांमोना गासैबो एडमिसना जोबग्रोनांगोन होमबासो दायो नोंथांमोना खालामनो हागोन आरो स' दासान्दि एडमिसन जागासिनो दं नालाय बेखायनो एसे लेट जागोन बेनिफ्राय गोबां टाइम दङ अक्ट'बरसिम दङ नालाय बेखायनो लासै नोंथांमोना बयबो जेराव इलिजिबोल बेयावनो एप्लाइ खालामनो हागोन स्किम लायै स्किम स्कलारशिप लानानै स्कलारशिप नोंथांमोना बयबो एप्लाइखौ खालामनो हागोन स' दानिया जोबनायाव बेनो जाबाय पस्ट ग्रेजुवेट स्कलारशिप बेनो जाबाय 10,000 बेयावबो आरोबाव सेलेक्ट खालामगोन नर्थ इस्टआव स' बेवहाय नोंथांमोना मेरिट बेसिसाव मोननो हागोन आरो देन बेनिफ्राय बेवहाय बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ होनोब्ला जाय रिसेन्टलि नोंथांमोना डिग्रि पास खालामगोन ना बिनिफ्राय डिग्रि पास खालामनानै पस्ट ग्रेजुवेट नोंथांमोना डिप्ल'मा लाहैगोन बा नोंथांमोना गुबुन एडमिसन लाहैगोन बिथांमोननोहाय बे स्किमनि गेजेरजोंहाय 15,000 पर मान्थ मोननाय जागोन 10 मान्थ्स बेयाव सोगोन होनना बुंदों दा गाइडलाइन्सआ बेबायदि आरो अके दा बे पस्ट ग्रेजुवेटआ एप्लाइ खालामबा नोंथांमोननि फरायनाया डिग्रि पास खालामनांगोन एन्ड बेनिफ्राय पार्सेन्ट वाइसआवहाय मोनगोन माने मेरिट बेसिसावसो मोनगोन नालाय बेखौहाय नेसनेल स्कलारशिप पर्टेलनि आन्डारावहाय बेनिफ्राय बैसोआ 30 इयार्सनि गाहायाव जानांगोन बेखौ बुंदों एन्ड नेक्स्टआव गासैबो डिटेल्स क्राइटेरिया बेसेबां नांगौ बेसेबां फरायनाय जों गासैबो डिटेल्सखौ लाबाय थागोन दा बेसिकखौ नोंथांमोना नायग्रोदो आरो नेक्स्टआव गोदान एप्लाइ आरो रेजिस्टार भिडिअ नोंथांमोना मोननो हागोन